सोरबाया दुखुजों बुंफबनानै दं, सोरबाया सुखुजों बुंफबनानै दं, नाथाय सोरबाया रंजानानै दं लोगोफोर। नाथाय सोरबाया गावखौ धोन दौलतखौ लानानै गोजोन खुसियाव दं, नाथाय सोरबाया दुखुजों बुंफबनानै दं। सोरबाया मावख्रुबब्लाबो मोनजायै दं, सोरबाया ओरैनो थानानैनो उदै बुंगासिनो दं, नाथाय रावखौबो इसोरा समानै दायाखै लोगोफोर। नाथाय गासैखौबो धोनि गोरिब, गाहाय गोजौ, हाजो खंखर, दैमा दैसा गासैखौबो बै गोजौसिनथाराव थानाय आफा इसोरानो समायना सोरजिदों। नाथाय रावबो बे संसाराव धोन दौलतखौ लानानै रावबो बे संसाराव दुगा दुनानै थासै लोगोफोरना। गासैनिबो जिबना इसोरा एखे। बे बिथिङाव इसोरा गासैखौबो समानैनो सोरजिदों। नाथाय सोरबाया आं गोनां गिदिर, आं गोरों, आं गोजौ थाखोनि होननानै सोरबाया साननो हागौ। नाथाय नोंथांनि जिबना बै सासे गोरिब थाखोजों समान। नाथाय रावबो आं गोनां गिदिर होननानै अराय सम नोंथाङा दुगा साननानै दाथा। गासैबो जों गोनां गिदिर धोन दौलत गोनां गासैबो जिउआ, नोंथांनि जिउआ अराय सम एखेयानो। सोरबाया मोजां मावग्राया मोजां जायगायाव थाहैगोन आरो गाज्रि मावनानै थांनाय बै सुबुङा गाज्रि जायगायाव थाहैगोन। एखे। सोरबाया साननो हागौ आं धोन दौलतखौ लानानै आं माखासे गोरों गोरा, आं गिदिर मानसि। नाथाय नोंथांनियाव जुदि परिबर्तना गैयाब्ला नोंथाङाबो बै सोरबा गोरिब थानाय जोंबाय थानाय अरावनो एखे जायगायावनो नोंथाङा थाहैनो मोनगोन।